मिजिं थियोमोन हास्थायोमोन जे बर' हारिनिफ्राय डाक्टार इन्जिनियार ओंखारनांगौ एपीएससी यूपीएससी सिविल सार्भिसाव आईएएस आईपीएस एसीएस एपीएस ओंखारनांगौ प्रफेसर ओंखारनांगौ केरानि अफिसार ओंखारनांगौ आरो बे थांखिखौनो लानानै बयबो बिमा बिफाया जि मोनसे जोथोन आरो आदर्शनि गेजेरजों गावबा गावनि गथ'खौ सुबुं धोन आरो मोजां व्यक्ति खालामनो थाखाय जिखिनि नाजानाय आरो गावबा गावनि गोथौ आरो माने परिश्रमनि गेजेरजों दिनै जायफोरा एपीएससीआव साक्सेस जाबाय आरो लोगोसे जोङो थाखो 9 आरो 10 नि थाखाय जायफोर बर' मिडियामाव फरायनाय प्राय 15,000 केन्डिडेटआ बेयाव बाहागो लादोंमोन स्टुडेन्टआ बाहागो लादोंमन टप 3 सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजाद आरो क्लास 9 आरो 10 नि जि टप 3 बेयाव सेलेक्शन जानाय फरायसाफोरखौ जों बरायदों लोगोसेनो जोंहा जि पद्मश्री बान्था मोननाय सर्वेश्वर बसुमतारी जाय साबसिन खेतियक चिरां जिल्लानि बिथांखौ जों बरायदों आसाम गौरव बान्था मोननो हानाय जोंनि तेनजिं बड'सा बिथांखौ बरायदों आरो दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बरायनाय हाबाफारिखौ चिरां जिल्ला एबसु दुलाराय बर' फरायसा आफाद बे मंगलिया बाजाराव जोङो खुंफुंदों आरो खोब गाजा गोमजायै जोंनि रायजो राजा फरायसा फरायसुलिया बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गुन गोनां सोलोंथाइ बेखौ जौगाहोनायनि थाखाय सोलोंथाइनि जि मोनसे जावरिखांनाय रिभलिउसन आन्दोलन लाबोनांगौनि थाखाय गोजोन आरो शान्तिनि बड'लेण्ड आरो आसामाव बर' फरायसा फरायसुलिफोरखौ साफा साफा माने सुबुं धोन आरो सासे गोग्गो सुबुं आरो गोरों आरो सासे रोंगौथि गोनां व्यक्ति दाफुंनायनि बे जे एजेन्डा आरो थांखि बड'फानि आदर्शजों गेरेमसा हारि दानायनि जे माने थांखि बेखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौब्ला जोंनि सोलोंथाइया मैखोमै आरो साबसिनै जौगानांगोन आरो सोलोंथाइखौ बाद होनानै कुनु खामानियानो माने आबुङै जोङो मालाबाबो जाफुंसार होनो हाया दा बेखायनो महात्मा गान्धीया जि तालिमनि बाथ्रा बुंदोंमोन डक्टर एपीजे आब्दुल कालामा जि गिदिर सिमां नुनांगौनि बिग ड्रिम नुनांगौनि बाथ्रा बुंदोंमोन बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि जे बाथ्रा आरो बेखौनो दिनै 38 बर' केन्डिडेटफ्रा एपीएससीआव देग्लाय सेलेक्शन जानाया बर' हारिनि थाखाय गिदिर मोनसे देरहासारनाय बेयो नोङो कुरुक्षेत्रनि दावहायाव देरहानाय बा नोङो सरायघाटनि दावहायाव जेरै देरहानाय बे एखे दावहायाव देरहासारनानै जेरै गोजोननाय मोनो एखे स्पिरिटजों जोंनि फरायसा फरायसुलि इयुन जोलैया जुदि विश्व जय खालायोब्ला भारतनि लेभेलाव जुदि देरहासार जायोब्ला स्पर्ट्सआवनो जा कालचारावनो जा एजुकेशनावनो जा आरो जुदि आसाम नाङै कम्पिटिटिभ एग्जामाव सिभिल सार्भिसाव मेडिकेल इन्जिनियारिंआव जुदि मासि आवग्रिनो हायोब्ला बयबो बर' हारिनि माने बिखाया जेब्लाबो माने गोजौ जायो गोग्गानाय मोनो आरो जोङो हारि हिसाबै गावखौनो माने जि मोनसे जोंनि जि आत्ममर्यादा बेखौ जों जेब्लाबो जाफुंसारदों होननानै जों साननो हायो दा बेखायनो बे जोङो बरायबाय फैबाय थानाय समाव दानि आथिखालनि इयुन जोलैया बेनिख्रुइ साबसिन नाजागोन आरो टेलेन्ट सार्च आनजाद खुंनायनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बर' मिडियामाव साबसिन रिजाल्ट खालामनायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ एनकारेज खालामदों फैबाय थानाय 2024 नि मेट्रिक आनजादाव जाय बर' मिडियामनिफ्राय टप 10 सेभानि स्टेन्ड खालामनो हागोन बेनो जों 1 लाख रां दान बान्था बावगोन बेयाव जुदि साबा फैयोब्लाबो 10 जन फैयोब्लाबो जोङो एजुकेशन जि फान्ड एबसुआ जि तयार खालामो बेनिफ्राय जोङो होनो थाखाय जोङो रेडि दा बेखायनो बयखौबो गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बाहागो लानो खावलायबाय बावसोमनो खावलायबाय गार्जेन फोरोंगिरि बयबो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशनाव बयबो जाहाथे बाहागो लागोन आं बेखौनो खावलायनानै फोजोबबाय गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं ओटी टेकनिशियान आईसीयू टेकनिशियान रेडियोल'जि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन
लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।